मोनसे दुखुनांथाव जाथाय दैबानाजों लोगोसे हा गिसिखानायनि जाहोनाव गोबां सुबुंनि जिउ खहा आरो गोबां सुबुंफोरनि मेगनाव मोदै गोबां अखा हानायनि जाहोनाव दैबानाजों लोगोसे हा गिसिखानाय दैबानाजों लोगोसे हा गिसिखानायनि जाहोनाव गिख्रंथाव महर लादों सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला बे जाथायानो जादों इन्डोनेशिया हादराव नंगौ नोंथाङा थारखौनो खोनादों इन्डोनेशिया हादराव गोबां अखा हानायनि जाहोनाव गोबां हा गिसिखानानै गोबां सुबुंनि जिउ खहा जायो मिथिनो मोननाय बादिब्ला दासिमाव सानैसे सुबुंफ्रा जिउ खोमानांबाय आरो गोबां सुबुंफ्रा गोमानानै दं बे समाव इन्डोनेशियानि साफ्रोमबो सुबुंफोरनि मेगनाव मोदै गोबां अखा हानानै दैबाना जानायनि जाहोनाव 700निबो बांसिन न'फ्रा बोहैलांदों लोगोसे गोबां दालांफोर आरो सोलोंथायारि फसंथानफ्रा सिलिंखार जालांनायखौबो मिथिनानै मोननाय जायो आरो बे समाव 70,000निबो बांसिन सुबुंफोरखौ अरायथा नङि आश्रयबादायाव दैथायहरनाय जादों होननानै मिथिदों बे समाव इन्डोनेशिया खुंथायनि रैखाथि हान्जानि हाबाफारिया गोख्रों सोलिगासिनो दं दैबानानि जाहोनाव इन्डोनेशियानि मिथिंगायारि समायनाथिया बायफ्लेलांबाय साख्रि नागिरग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां गिबि खेबनि थाखाय आरबि मेथमेटिक्स सेन्टारा बाक्सानि सदर मसलपुराव गासै कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय गोदानै कोचिं सेन्टार बेखेवनो थांगासिनो दं जायफोर सुबुंफ्रा गोजान जायगायाव थांनानै कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय कोचिं लानो हायाखैमोन बिथांमोना बे बारनिफ्राय बे कोचिंनि खाबुखौ आरबि मेथमेटिक्स सेन्टारनि जोहै मसलपुराव मोननो हासिगोन बे कोचिं सेन्टाराव बिथांमोना डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट 3rd and 4th ग्रेड रेलवे एसएससी आर्मी जीडी अग्निवीर बैंक पुलिस आरो टेट आनजादफोराव जिरायनो हानाय बायदि रोंगौथि गोनां फोरोंगिरिजों फोरोंथाय होनाय जागोन बे कोचिं सेन्टारनि सोमोन्दै आबुङै मिथिनो थाखाय 9101 450 597 6900 5847 14 आरो 9365 1322 जानबुं अनजिमायाव खौरां लानो हागोन